खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसाम विधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगोनो बड'लेण्ड हालामावबो बिसायख'थिनि बारा गोख्रोङै बारनायखौ नुनो मोन्दों। मोनफ्रोमबो दोलोआ गावबागाव दोलोनि थांखि आरो नोजोरफोरखौ लानानै रायजोफोरनि खाथियाव थांनानै भट बिनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो दिनै 19 सिटि चिरां विधानसभा बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं हालामाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा रनजित बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय फोसावदिं मेल खालामफैदों। बे फोसावदिं मेलाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बे बाराव गासै मोन 10 निफ्राय मोन 12 बियाबाव देरहानाया रोखा होनना बाथ्रा बुंथिदों आरो साफा सानै गोजौनि दैदेनगिरिया ओरै बारलाय बहा पावार मोनगोन बहा फैसा मोनगोन बिदि सोलिबाय थादों नाथाय इउपिपिएल जों जाय दं बिसोरो दाबो दं होनना फोरमायो। बिनि अनगायैबो बिपिएफ राजखान्थि दोलोआ आइजोफोरनि अरुणोदय आरो बायदि आस'निफोरखौ दानना होगोन होनना सिगिदों। आस'नि होआ एबा अरुणोदय दानोब्ला सोर भट होगोन होनना फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। दिनैनि बे फोसावदिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब खालामग्रा रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जायो आरो प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि जौगानायनि हाबा मावनो खोथा होलाङो आरो इउपिपिएल दोलोआनो बांसिन एमएलएनि मासिखौ देरहागोन होनना रायजोफोरनो फोरमायलाङो। आङो गासै 15 जोंनि जे समस्ति दङ बेयाव दिनै आंहा मोनब्रै प्रग्राम गायोबा जोबसिगोन आरो बेवहाय आं नुदों आं एबार रायजो राजाफोरजों सावरायदों गाहायाव थांनानै मिटिं खालामदों आरो जेरावबो नुदों जे गुबुन गुबुन दोलोखौ गाज्रि मोनग्रा गासैबो भटआ इउपिपिएलनियाव फैगोन आरो इउपिपिएलखौ गाज्रि मोनग्रा जेबो रावबो गैया। साफा सानै गोजौनिया ओरै बारलाय बहा पावार मोनगोन बहा फैसा मोनगोन बिदि सोलिबाय थादों खिन्थु इउपिपिएलजों जाय दङ बेथ' दंखायो। इउपिपिएलआ आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय ज' जानानै 25 to 30% भट मोननो थांगासिनो दङ। दा नंखायनो आं बुंदों जे 15 समस्तिनि मादाव जोङो 10 निफ्राय 12 समस्ति देरहागासिनो दङ आरो 18 समस्ति हमोबा बाहेरावबो मोनथाम दङ जों 13सो समस्तिखौ जों देरहागासिनो दङ। जिहेतु नोंथाङा दहाय बिबुंथियाव लाखिदों दि सिगिसुखौ खालामनाय मोनसे थासारि सोलिदों राजखान्थि जेराव थांदो बेयावनो बुंदो जे आइजोफोरखौ अरुणोदय दानगोन होननानै सिगिदों मायबा आस'नि होआ होननानै सिगिदों। दा आस'नि होआ होनबाथ' बिनो सोर भट होनो अरुणोदय दानगोन होनबा सोर भट होनो दा बेखौ दाननायनि सिगाङावनो फेजेनना दोनबानोथ' लेथाया जोब्बायना। दा ओंखायनो आं बुंदों जे आइजोफोरा गिनो नाङा जे आरो चिराङावथ' एबार कमन मेननि पावारखौ नुनो थांगासिनो दङ। साफा सानै लिडारफ्रा ओरै जादों खिन्थु कमन मेन जायखौ साधारन मानसि होननानै बुंदों जोंनि आइ आफा रायजो राजा बे चिराङाव सिडलियाव थांखि लाबाय जे इउपिपिएलखौनो देरहाहोगोन रनजित बसुमतारी बिथांखौनो देरहाहोगोन। थांनाय 5 बोसोर इएम थानाय समाव गोबां खामानि बिथाङा मावदों रायजो राजानि थाखाय। दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा खाबु मोनफिनदों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव खाबु मोनाखैमोन जिहेतु बिथाङा बिनि बिजाथि नङामोन। दा बिथाङा बिजाथि जानाय लोगो लोगो फिन खाबु मोनदों रायजोफ्रा पुरा भट होगोन। 25,000 बांसिन भट मोननानै रनजित बसुमतारी बिथाङा दिसपुराव थांगासिनो दङ सिडली ओनसोलनि आरो बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय। बिपिएफ दोलोआ बुंदों दि नोंथांमोना बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो रिजनाव देरहायो नाथाय रिजाल्टनि फिथाइनि उनाव नोंथांमोना जेनो बिथांमोननि सानखान्थिया गासिबो फेलार होननानै एबार नुगोन बिथांमोना बुंनायावथ' गासैखौबो बुंनो हायो खिन्थु एबार नुगोन एबारनि रिजाल्टनि उनाव आं बिथांमोननि बाथ्राखौ बुंगोन। थेंक इउ। नुनो मोनो जे मोनसे समाव नोंथांनि एबा नोंथांनि दोलोनि इउपिपिएलनि साया लानानै गोबां मानसिफोरा गोबां सुबुंफोरा जिउ खुंदोंमोन एबा पार्टि सलायदोंमोन। दा दिनै बिथांमोना बारलांजोबनानै नोंथांमोननि पार्टिखौ खुरै मुजुगासिनो माने ओरैनो बार बारबाय थायोब्लाबो बिफांनि बिलाइ गोरानफ्रा सिरिबाय थायो। बारहुंखा फैयोबा गोथां बिलाइफ्राबो सिरियो। बिनि ओंथिया बे नङा जे बिफाङा थैगोन बिनि उनाव गोदान बिलाइ ओंखारो। स' दालाइ मोनसे गानायजों बिलाइ गांनैसो सिरिनायजों बिफाङा थैया बिफाङा आरो गोख्रोंसो जायो। दा इउपिपिएल नाय बिफांखौ 2015 मायथाइयाव सासे बर'नि सानसुमै साननो हनो गोरों दैदेनगिरि लिरगिरि खन्थाइगिरि बेसेबांबा गोलावसिम साननो हाग्रा इउजि ब्रह्म बिथाङा बे इउपिपिएल दोलोखौ दादों। जौ सेरेब सादा बिरि जाग्रा मानसि नङा 24 घन्टा हारिनि सानग्रासो। स' इउपिपिएल नाय बिफाङा एसेबां गोरलै नङा आरो बेवहाय फैनानै 2020आव जों खामानि मावदों। रोंगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी आं फैदों दिनै दिपेन बर' बिथाङा फैदों। दा नंखायनो बियो लासै लासै नुलांगोन जे इउपिपिएलआ बोरै खामानि मावो। थेंक इउ।
दा बेथ' थैगोन होनना बुंनायाथ' बे गाज्रि बाथ्रासो दा जोङो फुंनि मोनानि इसोरखौ फोथायो बयनिबो थाखाय आर'ज गाबो दा राजखान्थिनि थाखाय बिथाङा सोरबा मानसिखौ थैनायनिबो जुदि सिगियोबा बेथ' मोजां बाथ्रा नङा जोंथ' बुङा बेखौ राजखान्थि खालामग्रा मानसिया थैयो नामा दा बेफोर बाथ्राया राजखान्थियाव बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि बुङो खिन्थु बिथाङाथ' बुंदोंमोन नङा आंनि बिसिया मालाबाबो इलेक्सन गेलेया नायबायल' था जाम्बाफोर होननानै नङा होमबा बेबो सैथो जाबाय नङा होमबा ओंखायनो नायबाय था